सिफुं दामना नायनि आङो दै लोगोफोर माबायदि खोनायो सोलोंगासिनोसो आङो बेफोराव गोसो गुदुं खिन्थु सिगांनिफ्राय माबानो हादिया आरो क्लासिकेलाव थांनो हादिया सुना नायनो दै मिनिनाङा आक' सोलोंदोंसो आङो आयौ सोमदों नोंथां होदो नोंथां फैफिनबाय दहाय मबाइला सुइस अफ जालांदोंमोन ओरैनो सिफुं सुनाय नोंसोरनो माने जास्ट खिन्थादों आं सोलोंगासिनोसो नोंथां सोलोंगासिनोसो दै गाज्रि मोनना आरो जास्ट माने लाइभआव फै कमेन्ट खालाम सोरबाया सानगोन आयौ रोंथ्रा होननानै सोलोंगासिनोसो आङो कमेन्ट खालाम माथो कमेन्टबो खालामथारा नायबाल थाबाय गावस्रा भिडिअ लाबोबाय थानो हाया आङो मालायाव खामानि मावनाय नालाय एबि ब्लग मोजां ना खबरा दा मोजां जास्ट नोंसोरजों लाइभआव ओरैनो रायलाय खथ' नै सिफुंबो सोलोंदों नोंसोरजोंनो नायनानै सोलोंगासिनो
एबि ब्लग आदा गान दोंसे खनलाय खनगोन र' नोंसोरो सिफुं सोलोंनायखौ आं नोंसोरनो जास्ट ओरैनो दामना खिन्थादों आरो सोलोंगासिनोसो दै ओरैनो गामिफोराव सिगां दामलाबायोमोन ना गोसोखांदों कमेन्टबो खालामा गावस्रा नायबायल' थाबाय कमेन्ट खालाम हेभि ब्लग आदा गान दोंसे खन र' आं खनगोन दै दसे सिफुं सुनायखौ ओरैनो खिन्थाबाय थानाय आं दसे मा मेथाइ खननो मोननै गारांजों ना मोनसे गारां हिनजाव गारां ना हौवा गारां खननो एबि ब्लग जाखांबाय अनलाजों मुदुफुल बिबार रोंजोबाखै दै हिनजावनिखौनो होदोलै दे नोंथां हौवा गारांजों दुखुनो र' मेथाइखौथ' खनबाय थाखायो माथो ना आं मा मेथाइ खननो मा मेथाइ खननो जालायलाङो आङो नोंसोरो सासे मोनसे बुङो ओमफ्राय मेथाइखौ आं ओरैनो सोलोंजोबा दे फुल ओरैनो ससे खनलाबायो मा मेथाइ खननो आङो र' गोसोखांनि बैसागु खननो नामा ए मासुर नै मेथाइ खनसै दे आं ओइ जागोन ना जाया बोसोर गोदाननि बायलाय सिरिलाय मान्दार बिबार हाय आदा मान्दार बिबार कमेन्टबो खालामथारा गावस्रा मान्दार बिबार हाय आदा नुहुरनाय गामिनि सोमजोरे नायनो मोजां बोसोर गोदाननि बायलाय सिरिलाय मान्दार बिबार हाय आदा मान्दार बिबार खौवौ दाउआ गाबज्रिलायबाय बोथोर थांसै मानसै आंलाय मोजां दे आदा खनबाय था दाउआ गाबज्रिलायबाय बोथोर थांसै मानसै आंलाय माग फागुनासो बारग'लांबाय हाय आदा लाव फान्थावासो दाग'लांबाय जानला मानला दै र' लागाव एबि ब्लग
रायथिनोसो रोङा जाबाय ना बैसोखौसो नेना थाबाय बिमा बिफाखौ रायथिनो गियोब्ला थारैनो गोसो आंजोंनो दङब्ला खारसननोसै आदा नांलिया बिबान थिंख्लि खारसननोसै आदा नांलिया बिबार थिंख्लि बिबार नङा दै बिबान थिंख्लि बेयाव मिस्टेक जाबाय थानो नागिरो खननायाव एबुं एम्बु गाबफैलायबाय बैसाग फैसै मोनसै आंलाय कमेन्ट खालाम सोमदोन दासो जादों नोंथां गोजोननाय थाबाय गामि ओनसोलनिलाय सेंग्रा दुगामारा गावखौल' मावथि होननानै बुंबाय बायग्रा गामि ओनसोलनिलाय मा होनदो गामि ओनसोलनिलाय सेंग्रा दुगामारा गावखौनो मावथि होननानै बुंथिंगोरा सेंग्रा बैसोआवनो जौ फाग्ला टाउन सहरनिलाय सिखोला दुगिमारि गाननाय जोमनायजोंल' साजायग्रा स्टाइल मारि टाउन सहरनिलाय सिखोला दुगिमारि गाननाय जोमनायजोंल' साजायग्रा स्टाइल मारि नङा होमबा जों लागोआवलाय मोना बियार मोनो जौ गोरान बेखौनो लोङो जों गोबालायनाय लामा सामा उन्दुलायनाय नङा होमबा टाउन सहरनि सिख्लाया माबा फैदों नालाय नङा होमबा एदाव फैदों नालाय एसे बुंबाय नङा होमबा रियेल खोथा दै बे जों गामियावलाय मोना बियार मोनो जौ गोरान बेखौनो लोङो जों गोबालायनाय लामा सामा उन्दुलायनाय अजय नार्जारि आदा दानि जुगनि सिख्लाफोरखौ लानानै खनलायसो सिख्ला सेंग्राफोरखौ गारनानै बे बोरायजों मायाव दुबाइयाव मा होनो औ धाबायाव नायो धाबायाव लोंनो जानो मोनबानो सेंग्राखौ गारो खालामना इखो एक्स जाखाव बर' ओइ वेलकाम आंनि लाइफआव दाबो 6 जोन नायगासिनो दङ 6 जोन 7 जोन इन्टारेस्टिं टेनसन लाना धाबायाव लानानै माने धाबाखौ लानानै मेथाइ खनो ना दानि जुगनि सेंग्राफोरा गोसो थोनाया लिंबोला खामानि मावदों माइ हादों माइ रोगादों होननानै थगायनाया हनै न'आवसो पाबजि फ्रि फायार गेलेना थाबाय दङ गोसो थोनाया नेना मोनैनि गुबुनजों हाबा जाबाय गुबुनाव खारसनहैबाय
बेखौ मिथिना जौ लोंनानै लामा सामा उन्दुबायबाय लामा सामा उन्दुबायबाय दानि जुगनि सेंग्राफोरा बोराय हौवानिखौ लाना बुंदों आरो ना नाय रियेल खोथाया बेनो दै आजिखालि सेंग्राफ्रा फ्रि फायार पाबजि गेले गेले गावनि गोसोथोनायखौ बादानो गावनि लाइफआव बिराद माने खैफोद लाबोगासिनो दङ दा बेनो आरो आदा ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि जाखो एक्स जाखौ बर' माबा अनलाजों मुदुफुल बिबार मनिका औ इन्टारेस्टिं आदा खनबाव आरो एबि ब्लग माबा गामिनि सासे सेंग्राया गोसो थोनायजों गारजानानै लामा सामा जौ लोङै उन्दुबायबाय बिमाजों हासिब लानानै होसो जाबाय माबा गामिनि सेंग्राया नामखौ थांखिया दै गोसो थोनायजों गारजानानै जौ लोंनानै लामा सामा उन्दुबायबाय बिमाजों हासिब लानानै होसो जाबाय सेंग्राफोरा दाय जालायगोन दा सिख्लाफोरखौ दानना खनाखै होननानै दै दानि जुगनि सिख्लाफोरा मोजां जादों फंबाय खनबाय थादे ना मोजां मोनबाबो बुंनोनो हाया एसे खननानै होलाय र' दानि जुगनि सिख्लाफोरा आथिखाल मुगानि पाबजि फ्रि फायार गेलेग्रा सेंग्राखौ फसायलिया दानि जुगनि सिख्लाफोरा आथिखाल मुगानि पाबजि फ्रि फायार गेलेग्रा सेंग्राफोरखौ फसायलिया अ नंमारगौसो बेखार सेंग्रा ज्राब गारनानै बोराय हौवाजोंनो हनै धाबायाव जौ लोंनानै मोदोम बुज्राव एदावलायदों हनै धाबायाव जौ लोंनानै मोदोम बुज्राव एदावलायदों बरिया मामाजि वेलकाम बेस्ट इन्टारटेनमेन्ट आवायसो एसे इन्जय खालामदो बेसेबां मा दुखु खस्थ' बेफोरखौ लाबाय थानो लोगोआव नङा होमबा ज्राब गारनांगौ मा होनदोंमोन खासेया मोजां मोनबाबो बुंनो हाया एसे खननानै होलाय एसे अजय नार्जारि माबायदि खननो इखो गोसोखौ थोबाय आं मोजांखौ मोनबाय आं नोंखौनो गोसोखौ थोबाय आं मोजांखौ मोनबाय आं नोंखौनो माबोरै आं फोरमायनो माबोरै आं खिन्थानो मोजां मोननायसो दङ खोमा गोसो थोनायसो दङ खोमा
सोमदोन बसुमतारी बरिया बरिया नोंथां दासो जादों गोजोननाय थाबाय सिफुंखौ सुनि दै आमायसो नै सिफुङा नायबाय दंना आमायसो सिफुङा बेनो र' मेथाइबो खनगोन कमेन्ट खालाम सिफुं सुनि आं दै सोलोंगासिनो कमेन्ट खालाम माबोरै जादों आंनि सिफुं सुनाया लाजिया फांजिया बे ससियेल मिडियायाव बे रोङा गारा दामलाबायदों दा सानथार आदा नोंनि लाइभआव दिनैसो टिपु गयारि वेलकाम बाक्सा फ्रम वेलकाम आंनि लाइभआव आं मानसिया एसे इन्टारटेनमेन्टबो एखमबा मटिभेसन भिडिअ लाबोयो मटिभेसन बिदिनो गियाननि बाथ्रा बुङो सोरखौबा जावब्लाबो सैथोजों जावखायो आं आबां जाबां गाज्रि राव बुंना जावा सोरबाया लोंनानै बायदिसिना बखिथि बुंलायलाङो आं लोङाखै दे दाबो लोंनाय बायदि खोनादों माथोखौ जस जायोब्ला एकदम देन्जार आंना लोंनाय बायदिबो जालाङो मानसिया कमेन्ट खालाम टिपु गयारि आंनि लाइभखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो नङा होमबा भिडिअखौ मेथाइ मोनसे होदोंमोन ना बे मेथाइखौ आं रिखनफिननो दै बिएस इन्टारटेनमेन्ट रोंहांबाय दे नाजाबाय था एसे स्केलखौनो मिथियालै आमासो नाइस गुमै नितुल गेमिं वेलकाम टिपु गयारि हेलौ आदा खेराइनि बादि दामना हो आयौ आं खेराइनिखौ रोङा एकदम मास मोननैल' जादोंमोन खोमा बेयो अनलाइन खालामनाया बेनिफ्राय न'आव ओरैनो जानला मानला दामोमोन आखाइनि बानायनाय ओमफ्राय इयो जि स्केल आमाइसो बिमलनाव सोंहरबाय मा स्केला मोजां जागोन होननानै ओमफ्राय जि स्केला मोजां जागोन होननायखाय लाबाय आरो एसे जि स्केला गिदिर साइज गाबो नामाथाय मिन्थिथारा आङो बे स्केल माबा माबि मिथिथारा आङो सुशान्त मसाहारि ना नों दामनाय सिफुंखौ मा सिफुं बुङो मिथिया खिन्थु जि स्केलनि आरो दै जि स्केलनि इयो नैयाव जि दंना नै र' नै जि नुदोंना उल्था लिरो आरो ना इयाव साइजआ उल्था आमाइसो बिमलनियाव सोंबाय आदा न'आवनो दं नामा आं न'आव गैया र' दै एसे बारा थांना थाथ' लाइभआव
फैफिनबाय कमेन्ट खालाम रोङांदो रोंबाङा लाइभआव थांदों फैदों नैहाय आदानि नैहाय आदानि नैहाय आदानि आदा लरगं जुलिखौ लानो हाया कर'नाखौसो दायो बायो नितुल गेमिं वाव जुलिखौ लानो हाया कर'नाखौसो दायो बायो उननिखौ नुदोंना सीसी केमेरा नुदोंना नै बेयाव लाइट गैया दै जेबो लाइट गैया खोमसियावनो स्रां नुयो नै सीसी केमेरा नोंसोरो सीसी केमेरा नुफेराखै खोमा दै बिएस एन्टारटेनमेन्ट आयौ मा हरखामैसो नै इयो नाय सीसी केमेराया हराव ओरैबायदि स्रां नुयो माने नोंसोरनो खिन्थाबाय आरो गाज्रि मोननो नाङा आरो माने दुगानाय बाथ्रा नङा बेयो सीसी केमेराखौ नोंसोरो रियेलाव जेनेबा नुवाखै खोमा ना फिल्मफोराव नुदों खोमा नाय माबायदि स्रां नुयो इयो एसे माबा नै माबा खाबाय नै आच्छा फैफिनदो नोंसोरनो खिन्थाबाय आं बेजों कर'ना खारो हो बे आमायसो बुजियासै ए अ नों हरनाया कर'ना खारनायनि टिपु आदा लाइभआव बेसे गोबाव थागोन लाइभआवथ' थाबाय थागोन माबा एमबिबो बारा गैया खिन्थु नोंसोरो नायबाय थाबासो कमेन्ट खालामबाय थाबासो आंबो इन्टारेस्ट मोनो
थुखोदावलाबायनो बार रोङाखै दानि जुगनि हिन्जावफ्रा दानि जुगनि हिन्जावफ्रा हौवा गारनानै खारनानै हौवा गारनानै खारनानै मुम्बाइ बेंगलराव फानहैजादों आयौ फानहैजादों लाइभआव फैदों थांदों नै सासेल' थालायबाय लाइभआवनो जेबो नङा नङा होमबा गोसोखौ हमथा हमथा थागोन नोंनिफ्राय आङो गोजानाव गोसोखौ बुरखाय बुरखाय दोनगोन नोंनिफ्राय आङो गोजानाव आं गनायबाय आं फोथायबाय मा नोंल' गोजोनै था गोसोखौ हमथा हमथा थागोन नोंनिफ्राय आङो गोजानाव लाइभखौनो सासेल' नायबाय दं आरो आंहा इफाले मेथाइ खननाय सिफुं सुनायाव इन्टारेस्टआनो गैया जालांगासिनो जोंनाव फैनाय आलासि जोंनाव फैनाय आलासि आदाजों जिरायना साहा लोङो मा बानायलायो मिनिलायो नायहरखोमायो न' सिंनिफ्राय आं जोंनाव फैनाय आलासि जोंनाव फैनाय आलासि आदाजों जिरायना साहा लोङो मा बानायलायो मिनिलायो नायहरखोमायो न' सिंनिफ्राय आं लाइभआव खासेल' दङ आंजों दा सोर नायगासिनो दङ कमेन्ट खालाम बबे गामियाव जोनोम मोननाय आयौ नों बर' सेंग्रा बबे गामियाव जोनोम मोननाय आयौ नों बर' सेंग्रा उन्दुनोसैदां लाइभआव सासे नायबाय दङ ओमफ्राय एमबिआबो बारा गैया जोनोम जोनोम आं नोंखौनो
दिनै लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय